दिनैहाय जों बेखौनो दिनै बे खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बे जालांनाय जाथायनि सायाव खेंफोरथि होनो लादों। दा जोंनि सायाव ओरैबायदि नारसिनदों माने सार्भिस प्रभाइडार माखासे 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै जोंखौ जेब्लायबो पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थादों। दा बिनि बेलायावनो आं बुंगोन दिनै बनसु आरो आतसु जाय बिथांमोनहा दिनै जोंनि सायाव नंखायै सोरनिबा दंफां सिखावनि खोथा लानानैहाय जोंखौहाय सोरबा हाइ कमान्डसिम दिनै सेन्ट्रेलसिम बा स्टेट गभर्नमेन्टसिम बा जोंनि दिनै जाय CM प्रमद बर' बिथांनिसिमबो बिथांमोना मेम'रेन्डाम गारदों जे सार्भिस प्रभाइडारा बेफोर गासै 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै बेफोरनि सायाव आं खेंफोरथि होनो सानदों। सार्भिस प्रभाइडार हिसाबै दिनै जों एक्स NDFB निफ्राय फैनाय दा जोङो बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै एक्स NDFB गाव सुंथा मोनफिननांगौनि थाखाय जे फेरेंगा बिथाङा जोंखौहाय दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे दंफां होबथानायाव हेफाजाब होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों बेयावहाय जोंखौहाय इनभल्भ खालामनानै दोनदों। दा बिनि बेलायाव ओरैबायदि नोजोर होयो मानसिफोरा जोंखौ जे जोंसो गाज्रि मावदों, खिन्थु जोंनिफ्राय बेयाव खुनु इनभल्भ गैया। सार्भिस प्रभाइडार हिसाबै जोङो दिनै एक्स NDFB जोङो दिनै दानसेयाव 8,000 दरमाहा लानानै जों दिनै गावखौ फोथांनानै दङ। दा बेखौ जुदि मेगन सानानै जोंखौहाय बेन खालामनो बा जोंनि सायाव गाज्रि नोजोर होनाया बेयो जोबोद अयनाय। बेनिखायनो दिनै बनसु बर' माहारियारि फरायसा आफाद आरो आतसु ट्राइबेल फरायसा आफाद बिथांमोना गोथौयै सिन्था खालामनाया मोजां NDFB सायाव। जोङो दिनै NDFB हिसाबै नोरजियानि समान। जे समाव जोङो रां खामायनांगौमोन बा सोलोंथाइ लानांगौमोन बे समा जोंनि थाखाय बारग'लांबाय। बिटिआर एकर्डनि उनाव जोङो दिनै बे फिसा खामानिखौ मावनाय जादों। बेयाव बिथांमोना जोंखौ मददसो होनांगौ। जुदि दंफां गनाय बा इलिगेलखौ बिथांमोना मोनदोंब्ला बिथांमोना डिपार्टमेन्टेलि नारसिननो हागोन। बेयावहाय सोरबा फेरेंगाया सोनाय बा UPPL सोनाय होननानै सार्भिस प्रभाइडारनि सायावल' नारसिननाया बेयो बिराद गोरोन्थि होननानै जोंनिफ्राय जों सानो आरो। दा जोंखौ मेगन सानाय मानि बारग' NDFBखौ मेगन सानाय। बारग' NDFB होनोब्ला गोबाव बोसोर NDFB हिसाबै हारिखौ सिबिबोदों, हारि रैखाथिनि खामानि मावबोदों। दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ दिनै साननैसोआवनो पलिटिकेलि नोजोरजों नायनानै बावलांनो सानबाय नामा? बियो गोरोन्थि। दा बिनिखायनो आं दिनै खावलायहरगोन बनसु आरो आतसुखौ, जायफोरा दंफां सिखावफोरनि खोथा लानानै दिनै जोंजों जेबो सावरायालासे जोंनि जेबो खोथा मिन्थियालासे बिथांमोना जे बाथ्राफोरखौ बुंदों बेयो गासिबो नंखाय। बिनिखायनो बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन। दिनै एक्स NDFB हिसाबै जों नोरजियानि समान। जोङो हाजो थाबायनानै सोरबाबा गुलि गावजानानै जों दिनै देहाफ्रा थिग नङा। बिनिखायनो जोंनि बे फिसा खामानि मावनानै जानायाव बिथांमोना मेगन सायिया मोजां आरोखि। दा आरो बेखौनो खावलायबावगोन जोंनिफ्राय, दिनै बिथांमोना दंफां खावदों जोंनि मानसिया होननानैहाय जोंनि मानसियानो हा होयो होननानै हा होनायनि उनाव लायो होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। बे कमप्लिटलि नंखाय। मानो होनोबा जाथाया जानायनि सानसे सिगां बिथां दंफां सिखावफोरनिफ्राय 2 गारि हमनो मोनदों। गारि हमनो मोनखांनायनि उनाव सं दाननानै मोनबाय जे दंफाङा हाग्रायाव आद्रा दंबावो। आद्रा दंबावोखौ सं दानखांनायनि उनाव जोङो लायनो थाङो जोंनि स्टाफआ। लायनो थांनाय समाव जेब्ला बियो 8 ट्रेक्टर खमैबो 9 ट्रेक्टरसो बे माला दंबावोमोन आरोखि। बेखौ लानानै फैबाय थानाय समावनो बिथांमोना गावसोर दंफांखौ मोनलाङाखिसै नालाय बिनि एगेन्स्टआव नंखाय मिडिया लेंहरनानै बिथांमोना जोंखौ नंखाय बांसावदों। बे नंखाय। बेखौ जों हायाखै, बिथांमोनानो हादों। दंफां सिखावफ्रानो दंफां सिखावफोर हानाय बै दंफां आरोखि बेखौसो जोङो लायनो थांदों। लानानै जोङो रेन्जआव लाबोदों। मानो होनोबा बे गोग्लैसोनानै थाखाबाय। जुदिसे जों बेखौ लायाब्ला खरसा खालामनानै एसेब्लाबो जुदि जों लायाबा बिथांमोनानो बे दंफांखौ खावखागोन निस्सय। बिनि थाखाय जोङो बे दंफांखौ लायनाय जादों आरोखि। दा बेनो आरोखि जोंनि फोरमायनांगौआ। दा बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन, बै समाव BPF सरकार बा खाम्फा बरगयारि बिथांनि समावबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां साख्रि सोलांदों नङा होमबा? दा बे समाव बिसोरनि समावबो माखासे जानाङै जाथायफोरा जालांदों। नाथाय बे समाव खोथाया ओंखाराखै जे खाम्फा बरगयारि बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोनाय मानसिफोरा दंफां खावो बा नैबेबायदि खालामो होननानै खोथा ओंखारफेराखै। दा जोंबो साख्रिसो मावदों। दिनै UPPL सरकार फैबाय BJPजों लोगो नांनानै। फेरेंगा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM। दा बिथाङा दिनै जोंखौ बेयाव एंगेज खालामदों। दा बिथाङा जोंखौ फेरेंगाया सोनाय होननानैहाय जे नाख्रेबबाय थानांगौ पलिटिकेल नोजोरजों बे नङा। इलिगेल नुदोंबा डिपार्टमेन्टेलि बिथांमोना नाख्रेबनो हागोन, खिन्थु सार्भिस प्रभाइडार फेरेंगाया सोनाय होननानै बेखौ नाख्रेबबाय थानानै बेखौ दिनै बै मोन्थाइनिफ्राय जे बन्सित खालामनो नाजादों बियो इनाय आरोखि।